माब्ला उदां अख्राङाव फैगोन रन्जन दैमारिया? लाख लाख बर' हारिया नेनानै दं बिबारनि माला लानानै बिर जोहोलाव रन्जन दैमारिखौ बरायनो। रायजो राजाफोरनियाव सोंलु जाखांदों, खोथा होनायखौ लाखिनो हागोन ना हाग्रामा महिलारिया? रन्जन दैमारिखौथ' आं पावाराव फैब्ला आं बख'नो हायो। बिसायख'थि समाव बिथाङा बुंदोंमोन, आंखौ पावाराव लाबोग्रो, बिनि उनावनो लोगो लोगो रन्जन दैमारिखौ बख'गोन, आंनो बारा सम नाङा। नाथाय गैया, पावाराव फैखांनानैबो दिनैसिमबो गैया रन्जन दैमारिनि गनायनि रादाब। मख'जाथावदि रायजो राजाफोरा बिटिसिआव प्रमद बर'खौ बोख्लायना हाग्रामा महिलारिखौ बिटिसिनि चिफ खालामबाय, नाथाय दिनैसिम सरकार दानाया 7निफ्राय 8 दान जाबाय, रन्जन दैमारिनि सायाव जेबो राहा लानायखौ नुनो मोनाखै। थारैनो राजखान्थिनिल' स्ल'गानजों बोलि जाबाय थागोन नामा बर' हारिनि थाखाय गोलाव सम दावहा नांबोनाय बिर जोहोलाव रन्जन दैमारिनि उदां अख्राङाव लाबोनाय रावफोरा? लाख लाख बर' हारिनि सिमां रन्जन दैमारिखौ जोबथेसालिनिफ्राय उदां अख्राङाव लाबोनाय, नाथाय बे सिमाङा सिमाङैनो दं। दिनैसिमबो नेनानै दं रायजो राजाफोरा रन्जन दैमारिनि जोबथेसालिनिफ्राय गनायनि रादाबखौ। बिनि सायाव फैगौ समाव बिटिसि खुंथाय गोहोआव थानाय सरकारा मा राहा लागोन बेखौ फैगौ समावसो मिथिसिगोन। रन्जन दैमारिखौथ' आं पावाराव फैब्ला आं बख'नो हायो। आं बेयाव टाइम लादों, सुक्ति खालामबाय, दसा दं, नंगौ दसा दं, भुलखौ मावदों, खिन्थु बिसोरो दिनै आगोलाव जा मावबाय जों दिनैनिफ्राय आरो बेबायदि खामानिखौ मावला होननानै प्रतिश्रुति होनानै सुक्ति खालामबायब्रा, जोङो आरो मावला होननानै। बेवहाय बिस्रा रेहाय मोननांगौब्रा, मोनो। नोंना एप्रसिंआनो गैयाबा बोरै जानो? नोंना एप्रसिंआनो गैया, नों सोरखौबा दाय होबा बोरै जानो? सुक्तिखारिफ्रा एप्रस खालामनांगोन। जोङो नंगौ, जोङो ओरै भुल मावदों, आगोलाव ओरै खालामदों, खिन्थु जों दिनैनिफ्राय बेबायदि मावला होननानै प्रतिश्रुति होनानै सुक्ति खालामबाय। बिनि उनाव मा थाखो? आंहाबोथ' भुल दंमोन, आंबोथ' बेबायदि खामानि मावला होननानै सुक्ति खालामदों, बिनि थाखायथ' जेलनिफ्राय आंबो गदों, केसाबो जोबदों। दिनै आलफा आलसना पन्थी आलफानि लिडारफ्रा जों आगोलाव जा मावबाय आरोबाव जों गोदानै बेबायदि मावफिनला, जोङो सान्थि थानो लुबैयो।